Hi guys, hi logofer. Mini blog. Welcome to my Facebook page. Wait, Facebook. Ignore my hair, and we are going to introduce my friend. Yes. She Hello. is Prem Singh. Good morning. I am Prem Singh Busumdari. Yeah, okay. And then he is a gentleman boy, and he is a lesbian boy. His name is Leithema Gayari. Okay, and he is a very loyal boy. Nah? Every girls can love me because I am very loyal. So, बहुत loyal बंदा है. Everyone misses me, okay? I will share his number on my Facebook profile. Yes. Okay. Mr. Narun will share my number. And every girls will contact me, okay? I am very loyal. So okay, I will share his number. If you send me text, okay? Bye. If you text me, No. I have iPhone also. Look. Yes, he's a mother boy. Kokrajhar ni nagirबाय दं Kokrajhar ni जाय नायदो Kokrajhar ni कमेन्टआव बिथाङा Kokrajhar ni बिथाङा बिराद मोजां सिफुं सुनो रोंगौ कृष्णनि बायदि दाखालि बागुरुम्बायावबो बिथाङा सिफुं सुदोंमोन आरो नै जायनो बिनि बिराद मोजां जायनो बिनि दा गार्लफ्रेन्ड जागोन 25000 मोनगोन दे 25000 बिराद मोजां सिफुं सुनो रोङा आरो बिथाङा दाखालि बागुरुम्बायावबो स्पेसियेल इनभाइट हरलायदों बेखौ कृष्णनि बायदि सुखायनो सिफुं गासला राथायानो बिरगांलायो ना मोदायनि राथायाथ' बाददो दे होमबा बाय बाय होदो दे बाय बाय होदो बाय बाय चलो मा है बे साननै रायजि बेसे गोबाव Shillong मोननाया जागोन दे नेनो हायो Hi guys, जोङो दा नै ग्रीन भिउ रिजर्टआव फैदो बेरायनो with मिथिंगा with लैथोमा with फ्रेम with देरहासार आंखौनोथ' जोबोर समायना सावगारि बेरखांनायखौ नुनो मोनदों बेयाव आं नुनाय जादों हमनाय भिडिअ गोरलैसारा लोगोफोर माबोरै नुदों कमेन्टआव खालामहर बरिया ग्रीन भिउ रिजर्ट जों प्रमोसन खालामनो हाबाय फ्रियावनो दे बाय भिडिअ पैसा की प्रमोशन इधर तो पानी ही नहीं ते बुंदो उन्दुनो हागोन आरो ना बेयाव ओरै हागोन ओरै दैनि मा नै दैयानो गैया रानबाय लोगोफोर गाइस नोंथांमोनायाव दै नुवाखैबा नोंसोर गानजा फाग्ला जादों दा ना बेवहाय दै दं नाथाय दै दं नुवाखै नोंसोर नुवाखै अब्ला नोंसोर गानजा निला नै दैया माने एकदम नै इजों टाइल्सजों सेम टु सेम कालारा ओमफ्राय आरो थांखियालाय मा जालायखोमोनलाय आरो आङो इयाव जुद्रुलाबायनाय नरुनासै लैदिखो ओइ जायगाखौ ओइ उनजों नाङा दे र' गेलेग्रोनि ना दसे
आइदि हाल खिथांब्रा खिथां आं दुद्रुनाय होननायसं आंलाय बोरै थांनांगौ दालाय नों हमथ' नै बिथांखौ आं दुद्रुलांदो दा लोगोफोर गाइसमोन बिथाङा नै गथ' गोरलै बायदि थिनदालांबा टंटां होननानै दुद्रुलांसिगोन थिनदालांबा टंटां दा आंनि मबाइलखौ बोरै हरगोन नोङो आंनो दुद्रुबोबाय सोरगो फुरियाव थांनाय बायदि मोनलायदों आं लोगोफोर खुलुमबाय गाइस बेनो नाय नै कटेजफ्रा दे लागा फट'ग्राफार दे फट' खालामनो फट' खेबजाग्रा नै बिथाङाबो खेबजागोन आंबो खेबजायांदो नै बिथांखौ फकास खालाम फकास नाय पस्टफोरा एकदम साउथनि फिल्मनि बायदि लालायदो सं नाय हमदो जाम्बा गाइस 60,000 ले क्या है ना तो भी मजाक करते रहते हैं यार नै गाइसमोन बिथांमोना भिडिअ लागासिनो दंथ'यो आं लाखुमादों नै हेलो अच्छा जाबायथ' गिदिं ए मां मोसौ खालामबाय थायाखै दे जाम्बालैनो आखाइजों लाबाय थायो ओरैनो गिदिं नङा ओमफ्राय दे दसेल' सेकेन्ड दे लां खोथागोन ना दे र' फसायबाव फसाय चल गिदिं गिदिं फिनदो जाबाय दे जाबायlah भिडिअआ इनो रिल्सआ ओइ फै होमबा एसे दननि लानोसै जोंना दे फै सेलफि लानोसै जा ओइ सेलफि नङा दननि लानोसै ओइ लोगो सार्चखौलाय मबाइला देख मारिस बेनि वोडका कटक